क'क्राझाराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाया। सासे फरायसुलिया गावनि बेसेनगोसा जिउखौ अबथिरायै फोजोबना लादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव ब्रैथि सेमिस्टाराव फरायबाय थानाय सानिया नार्जारिया फोजोबना लादों गावनि बेसेनगोसा जिउखौ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि लोखनाबारि गामिनि सानिया नार्जारिया दिनै सानजौफु समाव क'क्राझार बागानसालियाव भारा लानानै थानाय न'नि खथायाव सिलिं फांखायाव दौलें लागायनानै जिउ फोजोबना लादों। मिन्थिनाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय सानिया नार्जारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव ब्रैथि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन। जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो हायाखैब्लाबो जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव फैनानै जिउ फोजोबना लानाय सानिया नार्जारिनि जिउ गैयै गोथै देहाखौ देहा आनजाद खालामनो थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि बागै संदाननायखौ जागायो। 이거는